नैबे फंबायनि मुङानो जाबाय दिदोम दैमारि। बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नाराबारिनि थागिबि आरो बिथाङा क'क्राझार टु नागालेण्ड साइकेलजों थांगासिनो दङ। बिथाङा गिबियावनो क'क्राझारनिफ्राय बिजनीआव साइकेल सालायना फैनानै बिजनीआव थादोंमोन आरो बिजनीनिफ्राय नैबे गुवाहाटीआव जों लोगो मोननाय जायगायाव बिथाङा हर थादों आरो बिथाङा गुवाहाटीनिफ्राय नेक्स्ट खालि रौता थांदों। दा बिथाङा रौतानिफ्राय नागालेण्ड मारिगोन बा बिदिनो कार्बि आंलं थाहैगोन, कार्बि आंलंनिफ्राय नागालेण्ड मारिगोन। बेबायदिनो थांगासिनो दङ। बिथाङा माखासे थांखि लानानै क'क्राझार टु नागालेण्ड साइकेल राइड मारिगासिनो दङ। अब्ला माखासे भिडिअ बानायदों, बेखौ नायबानो जाबाय आरो गोसोखौ मोजां मोनोब्लाथाय लाइक खालामबानो जाबाय, साबस्क्राइब खालामबानो जाबाय चेनेलखौ। जोंहा नै क'क्राझार टु नागालेण्ड राइडारा सफैबाय नैबे गुवाहाटीनि बाथौफुरियाव। बिथाङानो जाहैबाय नै दिदोम दैमारिमोन नामोन? दिदोम दैमारि। बिथाङा क'क्राझार नायबानो जाबाय। नै क'क्राझार टु डिमापुर थांगोन, नागालेण्ड थांगोन, साइकेल टुर जै बर' हारिनि जै बड'लेण्ड टुरिज्म नायबानो जाबाय। डेटआ जाहैबाय थांनाय माने बेयानो सोलिगासिनो ना। 20निफ्राय ओंखारदों, मैयानिफ्राय ओंखारदों बिथाङा। दा बिथाङा बेनिफ्राय थांगोन नागालेण्ड। क'क्राझारनिफ्राय सलिना फैबाय दा। क'क्राझारनिफ्राय बिजनीनिफ्राय गुवाहाटी, ओमफ्राय दा गुवाहाटीनिफ्राय नागालेण्ड लास्ट थांगोन। नागालेण्ड लास्ट थांगोन। ओमफ्राय माने गाबोन बेलेगाव थागोन जाहैबाय। मा जायगायाव थागोन? गाबोन आं रौतायाव थांगौमोन। रौता? उल्था जाबाय माथो होमबालाय। माने ओरै तेजपुर जाना थांसिगोन। मोजां लामाया एखेयानो। माने नों दा बेनिफ्राय तेजपुर जानानै रौता थांफिनगोन, ओमफ्राय आरो रौतानिफ्राय आरो नागालेण्ड थांफिनगोन। बिदिसो जाहैबाय आरो ना। कार्बि आंलं माने कार्बि आंलं थाबावगोन, ओमफ्राय नागालेण्ड। ओमफ्य एसे नोंबो मा सोंनोबा? जेनेबा बाबुआ जेनेबा मा थांखि लानानै फैखो? जेनेबा दिनैथ' गुवाहाटीयावनो थासिगोन, बेनि उनाव गुवाहाटीनिफ्राय तेजपुर जाना थांसिगोन नामा? तेजपुर जानानै थांसिगोन। नै बाबुआ मा थांखि लानानै क'क्राझारनिफ्राय दिनैसो ओंखारदों ना? मैया ओंखारबोदों क'क्राझार। मैया ना? मैया ओंखारबोदों। नै 20 थारिखआव ओंखारदों मैया। 20 थारिख नै इयाव लिरनाय दंखायो 20 थारिखआव ओंखारदों। ओमफ्राय गाबोनथ' मोनहैनाय नङा खोमा ना? मोनहैया। सबनियासो मोनहैगोन। मोनहैबाबो सबनिया मोनहैया, सबनिया कार्बि आंलं थांगोन ना। माने स्टे जाय थांसिगोन आरो बियो। दिनै बिजनीनिफ्राय गुवाहाटी मारिबाय, बेनि गेदेर बाथ्रा ना। बिजनीयाव स्टे खालामदोंमोन। नायबानो जाबाय। फ्लेगखौ नैबे जाबाय इण्डियान फ्लेग, ओमफ्राय नैबे जाबाय आर'नाइ बर'नि, आरो नैबे जाबाय इण्डियान फ्लेग, आरो बे मा फ्लेग? बर'नि बर' राव गेलंथों नायबानो जाबाय। नै मेसेजआ बेनोखा दा। ओमफ्य बेयो नोंनि माल माथा दं आरो ना। बे जाबाय हेलमेट। ओमफ्राय बे साइकेला गियार नामा फंबाय? गियार गोनां। बेसेबां लानाय? 26,000 अनलि, माने 26,000 लादों बे साइकेला। गियार गोनां नामा? नैबे पेडेल गालायनाङा आरो पेडेल गानांगोन गेजेर गानांगौ ना। माथो साजोबगोन माथो। दा जियानो जादोंला, जोङो दा लासैनो रायलायबावगोन। दा नैबे फंबायखौ जों वेलकाम। दा फंबायखौ जों जिरायनोबो होआखै। जिरायनो होसिगोन फंबाय। वेलकाम। नै ओरै फै। डिमापुराव थांगोन नागालेण्डआव। जोंनि फंबायखौ स्टे खालामनोसै जोङो। दसे उनाव रायलायबाय थागोन जोङो। दे फंबाय। नै मा बाजै नोंसिनि क'क्राझारनिनो? क'क्राझार आं नाराबारि खाथि। आंनाबो फिसालाया फुटबल गेलेयो नालाय। मा नाम्बार? जोंना दा स्टे खालामदो। मिसन ब्रह्म। आं खोनाबाय। नोंसिनिफ्राय बिराद गियो आरोना। ओमफ्राय जोंनाव दसे जिरायनानै थान्दा सान्दा लोंनानै आराम थांनो हागोन आरो। आंबो क'क्राझारनिनो। दे फंबाय, होमबा जोङो स्टे दसे खालामनोसै। ओमफ्राय दा ओंखाम जाखानोसै ना? ओंखाम जादों जायाखै सानाव नोङो? फुङावनो जादोंमोन। फुङाव सानसे जायाखै? नोंखौ जाहोनोसै, आंनाव थासिगोन। बेनि उनाव गाबोन नागालेण्ड सिबदो। नागालेण्ड सिबा गाबोन मासो रौताया उल्था जागोन दा। रौताया जाहैबाय तेजपुर जानानै रौता, ओरै तेजपुर मिसन सारिल जानानै डिमापुर थांसिगोन आरो। आंनाबो फिसालाया नेसनेल गेम गेलेनाय, स्कुल नेसनेल गेम गेलेदों। आंना फिसाया PI फिजिकेल इन्सट्राक्टर। जोङो हर'जाय स्टेडियामावनो जोङो 13 बोसोर थाबाय। दा जोङो बाहाय फैनाया 1 बोसोर जाबाय। थांनाय एप्रिलनिफ्राय जोङो नैबे एप्रिल 1 बोसोर जाबाय। नोङो जोंनि क'क्राझारनि मानसि, आं बिराद गोजोननाय मोनदों। आंनि न'आव नोङो एसेबाबो रेस्ट लानानै जलपान खालामनानै नों थांनो हागोन आरो। फिसाला हिसाबै आरो फिसाला बायदि। ओमफ्राय आं जाहैबाय सासे आंनि बेवाइ जायो। आङो दतमा गयबारिनि मानसि। आङो दावहां बाहा खाना दङ बा माबा मोनसे मावदों। आङो बिराद
धन्यबाद बावबाय दा एडिट खालामसै गोदान आराम